बर्तमान 10:30-11:00 जों गारि जे ताबक जे डिटेन खाजानाय गारिनाव जों रंखा आ गारि आमपुरानि सिनि आगरतला उद्देश्य थांतंमानि पागलाबारि तिखि गजापारा तिखि आ गारि थांनाय चिनि थानि खबर तंमानि सब समयनो हरकाय गारि आव तिखि काट tlangtlangi थाङो हनै आबन बगैनो जों तिनि आरो एम्बुस आसुका साकाव हासामो आसुकमा परे जों गारिनो नुखा नुमा लगे लगे जों गारिनो आटकेमा परे जों गारियाव खलबजाक कसम कालार पलिथिन बे खलबजाक नुखा जों फियमा परे नुकजाखाव बिसिङाव काट कट काट गोबांमा दङ बनो सोंखा ड्राइभारनो सोंखा जेयाव काटनि कुनु बरंनि थानि बरकि पाइतुबो मादा नाकि बाहायकि तुमानि ड्राइभार कुनु साइमालिया आबन बगैनो जों सिनि कास्टडि नाखा नावै जों जेहेतु जागाव आसे सेंसिटिव जागा जेकुनु गतना अंमानो आरो पाब्लिक रबो खूब फुंगो एग्रेसिव नो किसा आबन बगैनो जों चडाफर जों थानाव तुबि फैया तुबि फाइनो जेहेतु आबो फरेस्ट रिलेटेड मैटर आबन बगै जों फरेस्ट डिपार्टमेंट जों याफारि दिखा बरक जे खलायनो तंमानि बरक खलायनै बिनो जों बरक याफारि दिखा तंनैनो रमखा कायसाकै बिमल देबरमा कायसाकै नितीश देबनाथनो जों रमखा गारि बरक तंमानि खरंनि गारि बिसिङाव तो माल तो प्राय 70-80 फुट मालङानो मार्केट रेट 80-90 हाजार